लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर सावगारियाव नुनाय बिथां बिग्राय बसुमतारी करियोग्राफार लोगोसे फाव खालामगिरि बिथांखौ नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो, नाथाय दा बिथांनि हाबा जानायनि मोननैसो सावगारिफोरा गोसारगासिनो दङ दे लोगोफोर, आरो गोबां मानसिफोरानो कनफिउज जागासिनो दङ बिथाङा हाबा जामारदोंना जामाराखै आरो बे सावगारिफोरा शुटिंनिसो नामा बेफोरबायदि। दा नोंथांमोना बेखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आङो क्लियार खालामनानै होनोसै। लोगोफोर बिग्राय बसुमतारी बिथांनि बे गोसारनाय सावगारिया बिथांमोननि गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि शुटिंनि सावगारिसो दै लोगोफोर, एबा बिथांमोननि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बिनिनो बिथांमोननि बे सावगारि आरो बे मिउजिक भिडिअ बबे प्रडाक्शननिफ्राय फैगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै। जायखिजाया नोंथांमोना मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर सोर एक्साइटेड नेना थायोब्लानो जाबाय, आरो माबाफोर आपडेट मोनोब्ला आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होबावगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, आरो बर'नि माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै बेफोरबायदिनो आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।